मोसाखावरिफोरा आवगायबोनांगौ दे जोंहा सिख्लाफोरा आवगायबोनांगौ दे सेंग्राफोराबो सिख्लाफोराबो ज' आरो हायोबा मादैमोनाबो सेंग्राफोर दे हाजो खंखर खंखराव नोंखौ नागिरबाय दैमा दैसा बिलोमायाव नोंखौ नागिरबाय हाजो खंखर खंखराव नोंखौ नागिरबाय दैमा दैसा बिलोमायाव नोंखौ नागिरबाय जिखुनु जा बेयाव हले सासेल' मोसानाय नुबाय आङो बे आदैखौहाय लाजिदों नामालाय सिख्लाफोरा लाजिनो नाङा दे नानिमोन सिख्लाफोर फैदो दे जोंहा ज' मोसानोसैलाय थारमाने हारसिं गसंनानै मोसाबा लाजियो आङो मोसाफेरा नालाय आङो बैसागु हाबाब बैसागु होनबासो ओंखारजोबगोन आच्छा होमबालाय दे बैसागुनि दोंसे खननोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।